नोंसोरखौथ' नुहैखासिगोन गामियाव जै बर' हारिनि 3 बिगा दं दा बेयावहाय जोंनि बर' सुबुंफोरनि थाखाय सुबिदा जागोन बेरायनो फैग्रा खामानि मावनो फैग्रा हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दायो दंफैयो जाहैबाय मागाधी रडनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव कर्नाटक स्टेटनि सिङाव थानाय मागाधी रड आरो जोंनिनो बड'लेण्ड गेस्ट हाउस बियो बेवहाय दाख्लैहाय जोंनि मानाव गेदेर बिटिआर ओनसोलनि प्रमद बर' सारा दा बड'लेण्ड गेस्ट हाउसआ गभर्नमेन्टनिफ्राय एग्रिमेन्ट जाखाबाय ओमफ्राय हाया बेसेगुवार आं बेखौ नोंथांमोननो देखायनि नैबे बर्डार सिमनाखौ लानानै ओरै सोरगिदिं बै थिं बेरा होनायजों लोगोसे गासैबो बै वालजों लोगोसे बे खालि हाया गासैबो बड'लेण्ड गेस्ट हाउसनि ओमफ्राय बेयाव दा सेंग्राफोर फुटबल ट्राइबेकार गेलेगासिनो दङ भारत उदांस्रिनि मुङाव ओमफ्राय बैयावहाय भलिबल गेलेगासिनो दा बेयाव जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामगासिनो ओमफ्राय बे नोंथांमोना बड'लेण्ड गेस्ट हाउसनि हाखौथ' नुखाबाय बे खालि हा नुनाया गासैबो बे बर'नि रेजिस्टार जाखाबाय आरो माने बियो गभर्नमेन्टनिफ्राय एग्रिमेन्ट जाखाबाय बियो बर'नि बड'लेण्ड गेस्ट हाउसनि थाखाय अखाफोर हायोला दै थायो ना एसे दहला हला नुदों आङो हाखौहाय दा गाहायाव ओंखारलांफिननायगासिनो जोङो ग्रोन जिरायजोबना दङ नै ओइ बड'लेण्ड गेस्ट हाउसनि न'आ बेनो जाहैबाय दा फिसा बे गंसेल' दङ ओमफ्राय दंफां साया दङ जिरायनो बिराद मोजां दा जिरायनानै जादों आरो माखासे ओंखामबो जालागासिनो दङ नै बेयाव जिरायलागासिनो दङ ओमफ्राय हाया बेसे गुवार आं गाहायनिफ्रायबो नोंथांमोननो देखायनि बे जेनाखि बाउन्डार नुदों बे हा खालि नुदों गासिबो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि गोजा जाबाय इयो रेजिस्टार जाबाय बेनो ट्राइबेकार जागासिनो दङ ट्राइबेकार जायो दा जानो जिरायलाबायनो औ बुं दे मा ओंख्रि मोनजालाखो ए अमा बेदरबो रानदोंनो अमा बेदर ओंखाम ओंख्रि जोबलाना दङ जाला जोब्बाय दायो नोंसोरखौथ' नुहैखासिगोन गामियाव ओंख्रि मोनाखै दाबो मैदो नोंनिलाय बोरायालाय नोंनि बोराया नों हारसिंल' दासो रानगासिनो दङ ओंखाम आरो जोंनि गेजेराव दंबावो प्रतिमा ब्रह्म बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय लोगोसे मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय दा आं गिबियावनो दिनैनि बे मेलाव नुजाफैनाय आलासि सारमोनखौ फंनैसो रायजोफोरनि सिगाङाव दिनैनि बे 15 आगष्टनि सोमोन्दै एसे बिबुंथि लानो थाखाय आं जों जाग्रोनायसै दायो बयनिफ्रायबो सिगां ओमफ्राय जोंसो लास्ट सफैखादों आरोखि ओमफ्राय ओरैहायबो बिराद मानसि जिरायना दं नै जागासिनो जानायनि लाहार फाहार खालामजोब्बाय ओमफ्राय दा जोङो जाखांनानैहाय दसे माबा माबि नोंथांमोननो देखायबावनायसै ओमफ्राय बेनिफ्राय थांनानै डाइरेक्ट लालबागाव औ फुटबल टिमबो लाबावबाय बेसेबां ट्राइबेकार फुटबल टिमबो लाबावबायनो 600 थाखा फिस ओमफ्राय दा जेनोना देरहायो गावसोरसो मिथिसिगौ आंथ' रोङाबो बयलारसो मानसियानो देरहालाबो जेनलाबो बर'लेण्ड नामै होलांनोसै जाहैबाय बर'नि हा जाहैबाय इयो दा
बिल्डिं मोनसे गोगोम जायोब्ला बिराद सुबिदा जागोन थानाय मानायनिफ्राय सोरबा सोरबा गोजान गोजाननिफ्राय फैला थाफैथ'नो खामानि मावनो फैग्राफोरनि थाखाय सुबिदा जागोन आरो ओमफ्राय दा ओंखाम जाखांनायनि उनाव नोंथांमोनजों दसे सावरायबावनानैहाय फोजोबनायसै भिडिअखौहाय जोङो ओंखाम जानो लाग्रोनि बिराद ओंखाम मोनफैबाय दा गोजाननिफ्राय फैनाय ना फुङावबो जाखायाखै आंथ' दसा गुबुननिफ्रायल' जाबोदों गासिबो ओरैहाय लाइन जिरायजोब्बाय नै जानो थाखाय गोबां बर' आइजोफोरबो दंफैयो ओमफ्राय ओरैहाय दा ओंखाम जानायनि थाखाय खेलाखौ बन्द' खालामथ'बाय जाहोग्रोनानै दा जोङो दा जानो जिरायबाय बेनोसै लोगोफोर ओंखाम जाखांनायनि उनाव दसे नोंथांमोनजों लोगो मोनफिनबावदों दे हेलौ हाय लाहरदो एसे बिथांमोना बड'लेण्ड गेस्ट हाउसनिबो थागिबि जाहैबाय खामानि मेम्बारफोर सफैबाय होनला ओंखामा जाग्रोनि होनब्ला लोगोफोर दा जोङो जाखां लोंखां लोगो मोनबाय दिनै गोजोननाय मोनदों आंबो लोगो मोननानै आं बिनि फल'वार्सखा साबसक्राइबार गोजोननाय थाबाय आंनि गोबां फल'वार्सफोर लोगो मोनदों बेवहाय गासिबो हाय हेल' लाजोबदों आं भिडिअसो लाजोबनो हायाखै हाय ओमफ्राय होमबा दा थांसैबो ना औ दे बाय जोङो दा जाखां लोंखाङैहाय थांनो ओंखारफिनबाय औ रेडि ओमफ्राय नोंथांमोना आरो खनसे देखायबावो आं बड'लेण्ड गेस्ट हाउसनि हाखौहाय बेनो नै सोरगिदिं नोंथांमोना राउन्ड बेसेबां गुवार 2 बिगासो जागोनदां ने 3 बिगा दं 3 बिगा दं 3 बिगा दं दा बेवहाय माने बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायना होयोब्ला गोबां जोंनि बर' सुबुंफोरनि थाखाय सुबिदा जागोन बेरायनो फैग्रा खामानि मावनो फैग्रा औ खामानि मावनो फैग्राफ्रा बेवहाय खामानि मोनसान्दि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसावनो थानानै जाथ'नो हायो जिरायफैथ'नो हायो औ बेनिखायनो आसा खालामो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौहाय थाबैनो जाथों होननानै बिटिआरनि चिफ बर' सारखौहाय नायफैदों होननानै खोनानो मोन्दों बिथाङा नायनानै थांखांबायनो दा आसा खालामो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआ थाबैनो जायो आरो देश बेरायग्राफोरनि थाखाय सुबिदा जायो बेखौनो आसा खालामो दा थांनायसै जोंबो थांनो ओंखारबाय ओमफ्राय ओरै गेस फैदों सानैसो आलासिफोर दङमोन एयारपर्टआव मावग्राफोर ओमफ्राय दा इन्टारभिउ लानो सानदोंमोन आं ओमफ्राय दा आंनि स्टेन्डआबो लाबोआखै आङो बायजोब्बाय ओमफ्राय दा ओरै गोबां मानसिफोर आलासिफोर माबा ओंखाम जालागासिनो दङ नै दा बेयावनो लास्ट जानोसै दा आलासिफोर माखासे ओंखाम जालागासिनो दंबावो सेंग्राफोर बेयाव भलिबल गेलेबाय बल गेलेबाय ट्राइ बेकार सोर देरहाखो सोर जेनखो मिथिला आङो बेखौबो दा गासैबो माखासे थांनो ओंखारफिनजोब्बाय नायनो हागोन नोंथांफोर बेनो जाहैबाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआ बेवहाय फिसा न' दङ बेनो ओमफ्राय बेखिनियानो आरो दा थानायनि थाखाय जेबो सुबिदा गैया ओमफ्राय उनावहाय बिल्डिंफोर जायोब्लासो थानायनि सुबिदा जागोन दा माखासे सेंग्राफोर ओंखाम जालागासिनो दङ नै गासैबो जोंनि बर' सुबुंफोर गोजा हरै माखासे बल गेलेनानै मेंनानै दंफां सायाव जिरायनानै दङ हायाथ' बिराद मोजां 3 बिगा दङनो नोंथांमोना लास्टआवहाय बे भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामो दाबाव आं बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनानैहाय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो जै बर' हारिनि जै बर' हारिनि हाब मैगं बाजारसो दंजोबो माथो मैगं बाजार जालाय